जों स्राबसा बोसालायो बुबाग्रानि बुम गोथानो जयदनि लायग्रानाय जत पाल खालाय किसा कष्ट खालाय स्राबसा बुबाग्रा आइगुलथुं kami ngakai ang kami wo ngakai nor bubagra bungnaди no burung bubagra jotoni khawo bubagra jotoni phogo bubagra ayo lothum bubagra ayo lothum kami wo bubagra jotoni phogo bubagra jotoni khawo bubagra थांनानै लामा बुबाग्रा हिनानि लामा बुबाग्रा जतन हामबाय आचुलादि जों अमा हाकिनो जों जेफ्रु जों चिनि बुबाग्रानि बुमुं खोथारा जों खो अमा हाकिनो जोबोस कांगो खाबाक्सा फानबासे याबसके जों आगोलायने जों चिनि बरंगनां संनि भक्ति जों बेलायखेनो जों नांमाने कौर खनाका अकौरनो जों कायसे थाइसे ककथायरो आमसि इम्पोर्टेन्ट कक जिन बुखाव जों नारगै बसकां जरारावो जों ताइबो जों थानजांलायनाय तांनि हागे जों इलेक्शन फुरसिबो थानजांमा बेंगिया जों सालब्रुम जों थानजा तंना नांनाय धर्म जानि धर्म हामजामा खालायमानो पार्टी बो जानि पार्टी हामजामा खालायमानो याबा जों सिनानै नांनाय जे पार्टीनो खलाके हांके आनि दफा आरिनाय जे पार्टीनो खलाके हांके आनि दफा हामजानाय आबो जों जत्त बरक कथाङै जों सिवो ताबुंनि जराव जों केबनो बुइ तगै फोरोंनानै हुंकि सुंकिरबो जों फोरोंनानै नांया आगिनि जराव हांके जों फोरोंलायनोबो नांखा बेयाव ताबुकताय नांलिया तांनि हांके ताबुक चिनि लुकुलो बेलायखेनो स्मार्ट नेतानि सेरे पाब्लिक रो बेलायखेनो सिवो नेता सिना हांके पाब्लिक थानि सोरना नांनाय ते पाब्लिक नेता थानि सोरना नांया तांनि हांके जों थगायजामा आगिवो 17 बोसोर आसके थगायजाखा जों एकदम रोंगै सिबुंगि थांगा जों नांखाखै ताबु पाब्लिक सि नेता थगायनाय ते नेता पाब्लिक थगायमालिया आबन बगैनो तिनि बुबाग्रा थानजाने कक सामान बगै जों जत थानजांलाय खनाबले आबन बगै जिनि बुबाग्राना जों बसकांगमानै जों बेलायखिनि कपाल कामिनि मावान सुकु तांनि हांके 70-71 बोसोर जिनि गोबां नेतारो जिनि सरकार सायथांगा दिनै कसा कखरां बलाय बुथाय बुवार बखरि खन्ति गुदाल जेकरा आत्रा पाइबाय सुका जतन रिलायना लेखेचुं बेबा जों केबो हामिया साया तांनि हांके बुबाग्राजनो हामजानानै फोरोंगौ बुबाग्राजनो खायरनानै फोरोंगौ बुबाग्राजनो जुबानानै फोरोंगौ बुबाग्राजनो बलाय तंनानै जों फोरोंया आबन बगे थानाय जरारबा इलेक्शन रगो जिनि बरंगनां आनि एगेन्स्ट कन्टेस्ट खालायनाय बबा दिनै अकरनो सानामजों सायनाय नां बहा चंगो तांगे बबा चिन दफान बगे साम खालायनाय बबा चिन दफान बगे हामजानाय बबा जि स्लोगान फोरों हजामारो योग्य कुगिया बबा आमा हिंजा जाखना फेबा जों बन जले थेग्रो तांगे हागे इलेक्शन दरगो बेले किरिमाइसे गाबो सारा तिरपलि लागि थांगाबो आ गरो स्लोगानो आमसे किरिमाइसे स्लोगान माने हाउ खने तियो खने वां कांग्रेस माते हिमानाय आ स्लोगानो मुइते तंगै खनब्ला न कायकेनो सेपरानाय हिमारो बुसे किरिमाइसे कोगाबो बेबा आबो जिनि बरं गनाबो हिनामुसे हिनमानिया तांनि हागे ओगलदे चाबिरिखे बो तो मामा सासिनाय बले यामाहा गाबन बगे जों बन जले थेग्रै बन मा हामजांनाय तांनि हागे जों जले लाय वालाय बुलाय बाहान सेगलाय जों कुन दिन जों थांजाङै माया आवन बगे आं बार चिनि लुकुलना रिक्वेस्ट खालायो थानाय जरारगो आस्ता बोलमा तो बीजेपी कांग्रेस हिनि सीपीएम नि ओखालाय बुखालाय बाहान सेगलाय बुलाय खाबले तांगे जों बन सोरनाबा जिनि कालचार बुलाय मान जिनिस करै जों आरो सीपीएम बा बीजेपी ओखालाय तंलाय हिनि मेलानमा तो चिनो भारत तांनि बरम सोंनाय जों ओखालाय तंलाय बा सीपीएम खायदों बीजेपी जेस खायदों आ कालचार चिनि एरिया जों तातु बुदि जों दुबि आबनो आबो जोंनो बुबाग्रा फोरोंया जोंनो बुबाग्रा हामजाना जों फोरोंगौ जों वानसुना लांनाय यौनानि लामा गोबां मा फायख्या बेबा कायसे यौना लामा चिन थानाय दंखौ आबो जिनि बुबाग्रा नेतृत्वे जों थानजामन बिसितै जों ग्रेटर त्रिपुरानि बिसितै ओ हानो जों तेजे फिरगै नाफिनाय आबो बेबा चिनि बुबाग्रा बिसितै आबन बगै जों सिना नांनाय ताखुरो कत ककरन फायनाय नेतारो कत कि नेता काहाम फायनाय थानाय बेबा नेतारा ओ हावो
horoksan jeng kebal khamani tamkan jineta rang baibo paimane bono lal bati baibo bono bolai bono lubi phunu manya oboga chini bubagra tahinge nang khaga bin poke nas no rine nine poke rang bonaya tanga bubagra oro business khanen boga phaya beba gabang mane taro election kana phagen kai business thumu bubagra oma haya bubagra henge samni je tomana sidi buri nai nang khaga bo sai demo o hanu fiok lang finam lagai nang khaga akel kato bin ja tomar se bo phalan raji tongo bone ta amdi sakaba o hanu fiok na baga ani ja phale pondang choba okhone hine obo chini bubagra abon babe basa borro bubagra tambe ai thajang chini borro bana jo sai thanga bera nangman ko tamin sange last fight 2023 greater triplen bagin samana tamni benga ge bubagra na iku chi mini sasana baga si boam ting jau khobla bubagra ni chi mini sasana ni kun dorkar naiya bubagra tumu jadi na amsura podrupi hake tipra ma thabiri se chiniya bo sajung snamane che lukuna sabi snamane che gati ni bubagra bini je nahna mozma bonai ma khamu tangana haya tini chini honest leader chini bega kaham leader nai chini chini ata purna chandra joma tini botin CM snamka obuna chini bubagra hamjamani jo tonana botin soman ke nayo kebana godar sigor ni kre abon bage tini chini bubagra tamasa bubagra no election jorabo thane jorabo election po 2018 chief minister candidate afrika bonahaya tin tabu lok sabha ni pani hoite central kendra mantri samna bogbono ofrebo abo bonahaya bo tabu chini DDA samya garo CM bongna hingmano abo bonahaya bubagra ke oro rasta dikhai bini por ni bagai phaiba bo sabu tini ang oro chief minister sawan pasbo bagai ani borong permanent solution tam tongnai sarkar thanai phainai pia bubagra always no one sugo tahe kobung tongo horoksa politician yang ke rajnaitik khlaine ke bo always sabrum burum no o election bufur phainai nasing tongo tahe ke bino sorojodro kle walai bulairi politics nani bagai pia horoksa leader horoksa choban singra go phane adong bokhorok henge tamini one sunge chini next generation boy sob somone one sugo bo permanent solution bagai one sugo obonga chini bubagra an bagai जों सिना नांनाय थाने पेंडेमिक पीरियड तो चिनी बुबाग्रा गरी हेंगा चिनी सातिर प्राणी चिनी तिब्रासा फाद्रा हा तंनाय दं जों गोबां मार कोरोना भाइरास मानजो गथि खिलाय मा कबबाय थमु बेबा जों दिनै गोबां काहाम दं जों दिनै बुबाग्रा न सारगोन बुबाग्रा आं दिनै मुम्बाइ माइ मासेङै तंखा ओदे जा सामखाने फेमानि लगे लगे कल खाइगा बुबाग्रा रां हो माइ रो सारे तु बुखाबले अमते माइ आइगना सुबर मा खाबा ट्रेन टिकट हरो फ्लाइट टिकट हरो गाड़ी बाइक गाड़ी बुक है तुबो गमा हाइलिडर जों बर मांखाबा बासा लिडर सरकार फेमान सिरिना गसिया कासुजि तनिबो निजिर पकेट नि नाम बात सिरि दिखो दिनि बुबाग्रा माइगना हाय बर खाबा दिनि जों तिपरा मता फेमानि अगलो बुबाग्रा अमन दुनिया मेसेज सिका अम देखे मनि त सोलि मानो तांगे जों दिनि एस्कॉर्ट जों सागबा सरनो हति मामनि जों या कारखा अमन कारण तांबा अमन कारण अबया जे या कारखांगनो हांगरंगि थना अमो कासे मेसेज सिका जे ओ कोरोना भाइरास नि प्रियतो आनि कामियो गोबां मालुकुर मासे मानिया बेमार क्लाय दंगो आरां आन खिमान जागो नों बरं सुबादे आं बदकेन तंगो ताबोदकेन तंगो माना आनि कोनो प्रॉब्लम करिनि जों सैक्रिफाइस खानान फोरोंगो जों कासे मेसेज जिवो अमा हाके जों त्रिक बोबा नेत्रिते जों दुनियाव अमाके बो निमान होनि जों कासा फुनुका आवन बागने बोबा ग्रान्तिनि जे हामजांमनि बोबा साव नरम थाना मुसा नांगिया नरक जस्ट थानजा सिमंदे ओ हाना सुसे फियोग्रि फिनाय अबन बुबाग्रानी जे ग्रेडा तेबन लास्ट फाइट नि जे खरांगि मानि ताबो बासा न्यांगे बासा ने था बखर मिम जाहाबो लास्ट फाइट नि खानावो तामिनि बखर जा तामिनि लास्ट फाइट थुया सासे खायथानाय आखाय साबो न्यांगे बुबाग्रा खौ अबन सानायो सिनि आरो खयरो अंगाम ते बुनिया रो तामिनि साइबिया जुब बाय खेम बाय हिनो आपते हिनाबले जुग बाय खेम बाय रोम सुका हिने गाय जुग बाय खेम बाय रोमन जोरा फाइट दं बस कंगो गाल सुजुर तने फियोने बा अबन बुबाग्रा लास्ट फाइट और जुग बाय खेम बाय रोमन जोरा बार फैया जोरा वाइसर फायु आ जोरा तुमुजि रबिनार दिया गाय जोंहाय दुनिया अरम जाति अ दुनिया कुन जार दुमानगला अबन बागैनो जों थाजे दंनाय ताखुरो जों दिनै खोदों गासर बाय कौ बांलाय बय जे मामानो जों बांलायनाय जों दिनै गोदान कासे खन्थिका जे कुन माथाय जानजने मानाय नबो अब केबो सेगनेन अधिकार करे जत्तन जानजने माथाय मानाय न बेबा आवन कारि जों राजनीति थैगावै
बखाबाय जों मावान सुनाय जों अहानि यंनान नांनाय अहानि जों गोब्लायनान नांनाय तांगे हाके जों जरा गाहाम लिडार माने दङ अ लिडार जों बसका आवरिनो नांनाय तांगे हाके जों जतन हामजागौ दिनै जों 30% जत लिडार जों हामजा नांनाय दिनै बस सिबिबा खायदों जों दिनै जों का पद ब एक्स एमएल बनबो जों हामजागौ तांगे ब 30% दा प्रसन्न बनबो हामजागौ ब 30% दिनै बरं मने दिनै चौधरी जों बनबो हामजागौ ब 30% ब्ले दिनै बरं मने जों बाय पाताल खना बनबो हामजागौ ब 30% ब्ले सिनि दफा लिडार याबा जों वान सना नांनाय लिडार बिसि लिडार दङो जे लिडार जत लिडार न तुई दुलै थुमै रगै खाबासो फानबासो या फ्रेबासो हिमे माने के ओ हाव खरसा लिडार दङो अबंका चीन हारि बुबाग्रा महाराजा श्री श्री प्रदुत विक्रम कृष्ण मानिक बाहादुर देवबर्मा गो जरबो जों बुबाग्रा लगिरबै गोप्लायना जरस्ताखो जों खरसा हामे सालाय वाखालाय बुखालाय गले जों अल जरलायना जराया आबन बायनो ते 17 मास जों थानसा फुंदि अ हानि जे बेंका हाबि फाइनाल बाहायकेबो चीन अ हानसे फेरौ मारियाबो चीन बुगान नेतृत्वे दिनै बुबाग्रा दिनै नर्थ ईस्ट कासे मीटिंग खामा बसे आसाम थांग मीटिंग खामा बसे दुनिया कलि खिबका नुखना बेले नर्थ ईस्ट थांग आसाम थांग चीन बुबाग्रा तामकक सागा बुबाग्रा काइसे को खिबजान करे जत को बुसलैमा काइसे बन बुको फेर करे गौते नेता जोंमाने दङ जे नेता आइन बुआसन सिओ क बुआसन रंगो माय बुआसन तंगो गौ माय नेता जों बर माखाबा जे नेता नेशनल मीडिया व थांग डिबेट थांग ओ हानो कलि काबै मानो जों तिब्रासा अहानि बुसा जों ट्राइबेल ताहिन्दे नि फरा पडबा चिरगो साइमाने ब नेता नुखाबसो सिनि बुबान जों बुसका माने दङ आवन बगै जों दिनै जे सा पार्टिबन खलादि जे सा धर्मफन खलादि बुबाग्रा ताम साइतम ओ सामान बिसिते जों खनाबै कायसंबै जों थान जागा जों बुसका आवना नांनाय अबनो चिनि बुसकांगो चिन कासि यौनानि लामा आवन बगै बासा बुबाग्रा न तामनि बेंगे नंनि गेरदार दिरपन मेप दतम मेप सिफुंदि मेप फिनसौ आगे टीडीएडीसी मानपुर पर मेप फुन खाबा न मेप ग्रिबला आगे टीडीएडीसी मानपुर न आइन बाय सानि दं दे न हानिया फरे मारना थांज दं हंके nga गाव तेसा चिनो मेप गरानो सुना मुजु फिजाव होता जलिया दो बरनो हाबजों सिंगो तांगे सिंगा के मेप बो बासा नगो ओ मेप साने नगो मेप थेगा दो गोसा खरा गाबो थपा गाबो गोबां रिजेक्ट दं हंगे सुनानि मुजु मागा हाइसे थानाय 2018 न मेप गुना नयटा सिदो बुते बाद बाकी मेप नि जाखन सामने रिथाराव बसलां रगाबो हानिब्ला किन्तु जों मेप गुरि फानो 30 सिदो बुताय बुबाग्रा साइ दङ 30 सिदो बुताय आबन चिन गेड देबन मेप नाय हाजि आबनो चिन ओ हानो यंनान बसकमो यंनान लामा चिन बुबाग्रा फान चिन बुबाग्रा बरम चिन बुबाग्रानि हामजांगा बायनो जों थानजानाय आर बगन आं रिक्वेस्ट खालामो जों नों आईपीएफ खायो नों बीजेपी खायो नों कांग्रेस खायो नों सीपीएम खायो नों तिप्राबो खायो ने जों दाम खालाय दंनान जरे दाफ्रो जों दा थानजांनान जरसे जरा बार फै जरा वाइसन फायो आईपीएफ ते सुजुमा 2018 किन्तु बरो मेप नि सुगाली आ बिया बची खा बिया करबा के आबस सिलिया आपनो सिजु मेप आउ जों तंग थिंगो किन्तु नयता सिजु जुबो जांगे ते बार बाकी मेप बे थाबा हानिब्ला ताबो बुलटा मेप साने दं जगा नं मेप बरो हने गता मेप आगो गरि खानके ओ बुनि तो फानो आ उति yang bakti मेप मुंजा हिने आरो दाना से चेंजाव ना ते बुरु खा दाया साने तो नों तो थिथिखलाय बसंगा आवना नांनाय बिले जों बसकांगो गेरा तेब्रा सामनान बगै जों जत तियार मा तंनाय बसकांग दिले अबिजा थाना बगै जों जत तियार मा तंनाय जों बसकांगो फाइने मासो बुबाग्रा खरनि दङ जों जत पाले खावबास यासगै जों बसकांग गेरा तेब्रा चबा जों दिलि थालायनाय ngati अबन कसाना मुसुगा आं चिनि जत फाइने चिनि आनि खाबांनि ताहते बहु सुमरनो नरक कसाम कताल केबो हिनि करे जत न जों हानि बुसा जों जत न आमसे लुकरो आवन बागै जों जत खाबास फानबास जों बसा आवलाय नांनाय जों तिनि केबो आसे फेगिन तिब्रामाव थाङै आसे फैया जत न जों जत लामानो जों थाङै नायखा फेबा यौना लामा मालिया केबो गोबाल खाम तिब्रासर तिनि काइसि यौना लामा माखा चिनि बुबागान बिसिंति अजराबो जों जत तिब्रासर बुगान बिसिं जों थांजोङै मावलायनाय आइगा जों सालजा यगनाय फेबा ताइगा सां पाइथागो रिक्वेस्ट खिना मुजुं फिरौ चिनि सिगला चालाय न ताङै हाके चिनि सिगला चालाय ताबो लेखा गोरों हामसा फेमा जराबो दिनै बुनि दफान सिलेचिन दफान साग लाइखा गोबाल हामे तिब्रासर आगिराबो जों ड्राग्स नि बर खोना खाबा
आगे ड्राग्स हिनी खना का बर खना के मणिपुर मिजोराम लोग सिमिन चाव खन खाओ ताबु खना के आनि नगर से काकन बसला ड्राग्स आइ थुयो ताबु कासो थान नाय तंता हिन जे खाओ के बस बखायो बाम देन खना के हास हाबले हिंगा जे जों गेर दिफोर सामने बगै दिनि चिनि सिगला रंना बगै नेक्स्ट जेनेरेशन बगै जों दिनि लामा खामसानो सामने बगै चिनि सिगला जरा लेखा पर खाइ सिन कांके काहाबे गारि रो पाइ कांके जागिर खांके ओ गारि ओ लामा काम दे चलना बगै जों दिनि गासै इंग्लिश मिडियाम स्कुल सानो जों दिनि गासै इंग्लिश मिडियाम इउनिभार्सिटी सानो सामने बगै चिनि सिगला चालाय रो काहाम गनो पर ओ इउनिभार्सिटी पढनान बगै बेबो दिनि बुनि चक्रान्त दङ चिनि दफान सागो जों दिनि ड्राग्स आरो कामि हाबै चिनि सिगला चाला ड्राग्स आइ गोबां मा जागा चिनि बरनो बोथार सिबायका बेबो ताबु जाव दङ तार जों कासुनानि ड्राग्स दि प्रसार सनाना निंगिया ड्राग्स बुइरहो दिनि बीजेपी सरकार आईपीएफ ती बीजेपी सरकार तांसा ड्राग्स मुक्त तिब्रा खाइना मुजुं जाफो ngai तिब्रासा ड्राग्स मुक्त खाइना मुजुं अंगाय ओ चिनि तिब्रासा पारो बरन ड्राग्स फाइ अब क्वेश्चन के हाइसि जों ड्राग्स फालाय रनो मान जाखा कामे आमचे केमन जों रेहारिया तांगे दिनि खरस हामनानै बागै चिनि सिगला चालाय रनो जों बुथारा नाया जों वान सुननाय ताखुरो बुथारा माने गोबां मा टाइमनि बुथार दङ देगार बय सुरिसिम बुथारिया कागज पत्र बुथार मान दङ जों दिनि चिनि हारब कोन बर मयदान सानामका बांला बाय आबो जों बुथार गाबले कागज बाय हेदबा जों दिनि कलसरा थाले तिसने कलसरा सानामका आबो जों बुथार गाबले कागज बाय ngai जों दिनि ड्राग्स आरो कामे ड्राग्स आरो जों तिब्रा सिगला जानाय बुथार दङ आबो जों बुथार माने बले न थाखाय ततरासे बुथालिया ता नन बिथिसारे बुथार कता इंगो अमरनो जों कासन नांनाय जों दिनि राजनीति खायनो त राजनीति खाय राजनीति कक सावै न दिनि दिमा दाबि दाव थिखला तुंनाय न आबन लगे दिनि चिनि सिगला जानो जों मोखांनानै बले समाजो जेब्ला सिगला जालाय क्राक होनो आबो समाज क्राक होनो आबो अदम फियक जागोन चिनि समाज बस आउट कम जरबो चिनि दफा सिगला चाइ फेमस जर सिगला चालाय हाम फाइमा जरबो दिना माइको बथार सिगला जों कुन दिन जों अहान मुक्ति मानिया आबन बगे बस kan जरबो जों बेलेगरा काय समय मागुना नाय चिनि कामियाम से साब ड्राग्स फालि दं बना ड्राग्स खाना साब पावरि दं जों जत लुकुरो जों आबन एगेन समा बसानाय आनि बसासे एफान जों तो ते खरसा बसा साइ दं कार बसायनो जों बनो जों मा सामलिनाय आबन बगे ड्राग्स फालाय रनो ड्राग्स कामियाम से हाबै जों बनो कुन दिन हारिया तांगे आगिन जरगो रिहेबिलिटेशन सेंटर हिन खाना गंगाय बरो थालागे सिलचर थालायबले चिनि आंगो एकदम सगेना सिलचर सगयो ड्राग्स आने खबर रगाय सिलचर मै ताबो गा तिप्राव हंगाय फुंगाइसे से दग थुकथे तफायगाय सार खोना चिनारो रिहेब सेंटर उद्बोधन खायनो फायदा मारा जिन फाय बजो गबल हामे जों आइगा जों रिहेब सेंटर बुनिया जों खानावो ताका जों से इनभाइट फायजागो रिहेब सेंटर उद्बोधन खायबिदि हिने अब दं जुजाने को क्या बास खजाने को क्या आवन बगै चिनि सिगला चालाय न आं रिक्वेस्ट खालायो अमाय कामी आमसे क्या बुतु मुजुदि हाबनो नाय दंकै जों बना टोटली जों अपोज मा खालायनाय जों बनो जों कुनदिनो जों रेहायरिया तागे खरस्तान नुखौ हामनान बगै ड्राग्स फालै हामनान बगै जों 100 जन हजार सिगला जाना जों बोथाना लिया तियार तनबला जतन तियार तनबला जतन तियार माथनाय तांगे हाइके जों बसगंगो जों मा बोलायनाय जों बालखि जों सालुलायनाय गो मागेनो गोबां माजे जोंनि टीटी80 हाबन जे डेभलप खायदों त बुबागरा आगुइ दङ बुबागरा इलेक्शन साको रिमान दङ मादो बारियो दसराम कामिवो जिनि अहानो फियंनानि बगै अहानो मथांगारनानि बगै सभा खालायतनि जिनि खरक बा ताहुक जों गुलि नाङै जे गुलि जानाय न खागलाबो जों कग्रिमान दङ इलेक्शन बायखांगाय जों बरन जबरनाय इको हायनो हाय बुबागरा गुबै बोखाबाय हामजमान बगै बो लोगलिन जबरिया फरेखा तायके बुबागरा कग्रिमान हाव कलाया बुबागरा बोखाबाय कग्रु बुखु बायसिमे कग्रियाबो आबन चिन बुबागरा गुबै आबन चिन बुबागरा हामजमनि गाबायनो बसगंगो ग्रेटर तिप्रालेन अबन चिनि कायसे पाइथक चौमनि लामा अबनो जों पालबासे खाबासे याबासे हिनांनाय तायके जों सानामसुङो चिनि आईपीएफ नि लीडर संबो जों कन्फ्यूजन तंगे जों क्लियर खायनामसुङो जों तिप्रालेन एगेन्स्ट या जों तिप्रालेन साबुट खायो ग्रेटर तिप्रालेन साबुट खायो तिप्रालेन माखाबा चिन तको फियक जागो ग्रेटर तिप्रालेन माखाबा चिन तको फियक जागो जों दुइटानो जों माने नांनाय बेयाबा चिन कन्फ्यूज खायो लुकुरनो हायरे नेता खालायदि तिप्रा मथा ग्रेटर तिप्रालेन न सानो ते तिप्रालेन बो जों साबुट खायो जों अबन जों अफिस खायो तांगे तिप्रालेन नगाय नरो सिगन से पार्ट डिमांड खालाया ग्रेटर तिप्रालेन न जों तेरा एरिया पदते जों डिमांड खा आसस खालाय किन्तु नामाका जों दुइटा नांगौ निन बागै नांगौ आनि बागै नांगौ आउन बागै जों आउन तेकुन कोन कन्फ्यूजन थाइख्रै
बेयाव बासा बासा नेतारा कन्फ्यूज खालायो जिन लुकुरं हयरान खालायदों बेयाबा जों जत्त लिडारनो हामजानाय ताम कसाक ताम कखरा ताम बलाय ताम बुथाय जों जत्तनो हामजानाय तांगे जों हामजामा बायसो जों थांजानाय थांजानायसो जों अहानि खोख्लायनाय हायगा जों दैखौनो एवनाय लामा ग्रै आबनो थांजानाय काथमाङाय खरसान दङ अमगा चिनि बुबाग्रा आन बगै फायदि ताखरो जरा तमसे जों बोसंगा आबलाय नांनाय जरा लाय थाङै जों मुक्ति बय कातमै जों पुन दिन अजरा दै फिरक मानग्ला गदिनि बगै असुनि सितु नरजों काहाम ग्रं दंदि हायनो हाय जों आमसे जों जों गुरि लायो जिन लुकुरंनि जों जान गौर खालामनाय फिनाय जे जों टिडिएस से हाबानि होते नरनो जे जों सुबाय मानस सुबाय दङ जे सुबाय थांनाय आबनि यागलो जिनि मेन निङा जों बखा मुदि नारनांनाय जिनि ग्रेड प्रिपरेशन जबान जों केबो तापति अबर जिनि पाइथांनि लामा यमनानि लामा बसगंगा दिले अभियान जों थांनांनाय जों जत बुबाग्रा निङै जों खरां गबलाय खायो जिन दिमानो जों दिखलायना नांनाय गदिनि बागै जों सितो नरजों काहाम ग्रं दंदि हायनो हाय जिनि जत आदम सुनो सारि जरान आनि खाका हामते हामजमा याफारै दिनै अकक समारन पाख्या बबागारा आइग्लकथुम तिब्रामो थाइग्लकथुम थांजानि खरं खोख्लायथुम ग्रेदार तिप्लेन दाक्ति दाक्तिना मानसितुम हामबाय